खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गुवाहाटीनि सेन्ट्रेल पुलिस डिस्ट्रिक्ट जायगायाव सेक्सन 144 खौ 15 अक्ट'बर 15 अक्ट'बरनिफ्राय 2 मान्थ्सनि थाखाय होनाय जाबाय। डिपुटि कमिशनार अफ पुलिस अफिसारनि बायदिब्ला गुवाहाटीनि सेन्ट्रेल पुलिस डिस्ट्रिक्ट एरियायाव उदखारि आरो समाजनि बेरेखा खामानि मावग्रा माखासे मानसिफोरा जायगानि खाथि खाला मानसिफोरनि न'आव थाखुमानानै जायगानि आरो मानसिफोरनि खहा खालामनो हागौ होननानै खौरां मोन्दों। बेनिखायनो बेफोर जायगायाव दा सेक्सन 144 एबा बे जायगायाव साबा एबा बेनि बारा जमा जानो मोननाय नङा आरो बे जायगानि नखरफोरा सोरनोबा न' भारा होनो थाखाय पुलिस थानायाव गनायथि लाहैग्रोनानैसो न' भारा होनो हागोन आरो सोरबा जुदि सेक्सन 144 आरो न' भारा होनायनि नियमखौ फालियाबा बिसोरनि हेंथायै गोख्रों एक्शन लानाय जागोन होननानैबो फोसावदों। वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव खेबनैयै ब्रन्ज मेडेल मोननो हानाय आसाम गलाघाटनि लवलिना बरग'हाइनाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि थाखाय बिथाङा इटलीआव ट्रेनिंनि थाखाय थांनो मोनासै। बिथाङा दिल्लीनिफ्राय 11 साननि थाखाय लिभ लानानै गावनि लोमजानाय बिमाखौ नायनो थाखाय आसामसिम फैदोंमोन। आसामनिफ्राय थांफिननानै दिल्लीआव स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियाया इटलीआव थांनायनि सिगां कभिड-19 टेस्ट खालामनायाव बिथांखौ कभिड-19 पजिटिभ मोनदों। स्पर्ट्स अथ'रिटि अफ इन्डियाया लवलिना बरग'हाइजों लोगोसे गासै सा 16 खौ 52 साननि थाखाय इउर'प ट'राव लांनो सायख'दोंमोन। साउथ सालमारा पुलिसआ हाजिपारा जायगायाव गासै 5 लाख रांनि फानखुमानो लांनाय साल दंफां थुख्रा हमनो हादों आरो दंफां फानखुमानो लांग्राफोरखौ गासै सा 3 खौबो एरेस्ट खालामबाय। बलिउडनि मुंदांखा सिंगार एबा मेथाइ रोजाबग्रा कुमार सानुनाव कभिड-19 पजिटिभ मोनदों। बे खौरांखौ बिथां कुमार सानुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावदों आरो गासैखौबो बिथांनि देहा मोजां जानायनि थाखाय आरज गाबनो खावलायदों। मणिपुरनि RIMS रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स इम्फालजों थैबाय होननानै फोसावजानाय सासे 16 बोसोर बैसोनि गथ'खौ सावनो लांनाय समाव गोथाङैनो मोनबोफिनदों। थौबल जिल्लानि सासे 16 बोसोर बैसोनि इलिंबाम मचा मुंनि सासे हौवासा गथ'आ गराय फिसाजों जोजानानै उदैयाव दुखु मोननायाव RIMS सिम फाहामथायनि थाखाय लानानै थांदोंमोन। RIMS आ गथ'खौ थैबाय होननानै फोसावखांनायनि उनाव नखरनि मानसिफोरा इलिंबाम मचाखौ सावनो थाखाय लांनो नागिरबायमोन। बेयावनो नखरनि मानसिफोरा थाल मोननानै जायगानिनो सासे नार्सखौ लेंहरनानै चेक खालामहोनायाव जिउ थानायखौ नुनो मोनो। उनाव जायगानिनो हस्पिटालसिम फिन खेबसे फाहामथायनि थाखाय लानानै थांबावदोंमोन नाथाय गथ'खौ बासायनो हानाय जायासै। नखरनि मानसिफोरा RIMS नि थाखायनो गथ'आ बेबायदि जानांदों होननानै RIMS नि सायाव रागा देखायदों आरो हस्पिटालनि हेंथायै थाबैनो एक्शन लानो थाखाय दाबि दैखांदों। क'क्राझार तितागुरि केन्द्रीय विद्यालय क्वार्टारनिफ्राय क'क्राझार पुलिसआ माखासे स्रेड खौरां मोननानै सानै मानसिखौ हमनो हादों। हमजानाय सानैनि मादाव सासेया खाथिगासानि नमलेश दैमारि 29 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया दिन्दांपारानि दिगम्बर गयारि 25 बोसोर बैसोनि। बिसोर सानैनिफ्राय पुलिसआ .22 पिस्टल, गरथाम गुलि आरो 500 रां बानायग्रा नकली गुफुर लेखा बिलाइ हमनो हादों। गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ गुवाहाटीनि आलदा आलदा जायगायाव थाव खावग्राफोरखौ हमनो थाखाय अपारेशन खालामनायाव थाव खावग्राफोरनिफ्राय गासै 12,000 लिटार्सनि डिजेल हमनो हादों। गुवाहाटी क्राइम ब्रान्चआ नुनमाटि पुलिस थानानि खाथियाव थानाय मेटघरि जायगानिफ्राय थावजों बुंफबनाय गंसे थावनि टेंकि आरो गोबां थाव दोनग्रा ड्रामाव गासै 12,000 लिटार थाव हमनो हादों। बे केसआव गासै 4 खौ एरेस्ट खालामबाय आरो माखासेया पुलिस फैनायखौ नुनानै खारखुमानो हादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। छत्तीसगढ़नि बिजापुर जिल्लानि बासागुदा जायगानि हाग्राबारियाव पुलिस टीम आरो CRPF नि जइन्ट अपारेशनाव सासे नाक्सालाइ उदखारिखौ मैया गावथारनो हादों। बे उदखारिखौ सोरबा हमनो हायोब्ला 1 लाख रां बान्थाबो मोननायनि थाखाय बिजापुर डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनआ सिगांनो फोसावखादोंमोन। डिस्ट्रिक्ट पुलिस आरो CRPF फोरा जइन्ट अपारेशन खालामनानै मैया गावथारनो हानायाव 1 लाख रां बान्थाखौ मोननो हाबाय। डिस्ट्रिक्ट पुलिसनि बायदिब्ला थांनाय 14 अक्ट'बरावबो बिजापुर डिस्ट्रिक्टआवनो गंसे नाक्सालाइट केम्पखौ रेड खालामनानै सिफायनानैबो होनो हादों।
अइल कम्पानिफोरा गेस सिलिन्डार खावनायखौ होबथानो थाखाय आरो थार सिलिन्डार बिगोमाखौ सिनायनो थाखाय 1 नबेम्बरनिफ्राय एलपिजि सिलिन्डारनि हम डिलिभारि खालामनायाव मोनसे गोदान नियम लाबोदों। 1 नबेम्बरनिफ्राय हम डिलिभारिनि थाखाय गेस बुक खालामोब्ला रेजिस्टार्ड मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन आरो बे अटिपिखौनो गेस होफैनाय समाव दिन्थिनो हायोब्लासो गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन। बे गोदान नियमखौ गिबियाव इन्डियानि गं 100 नोगोरफोराव जागायजेनगोन आरो उनाव अल अभार इन्डियायाव जागोन। दा राजस्थाननि जयपुराव बे नियमा सोलिगासिनो दङ। NEET नेशनेल इलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट 2020 नि रिजाल्टखौ मैया शुक्रबाराव फोसावबाय। बेयाव सानै फरायसाया 720 नि मादाव 720 नम्बर मोननो हादों आरो बिथांमोननि मुङा फारियै उडिशानि सयेब आफ्ताब आरो निउ दिल्लीनि आकांक्षा सिंह। बिसोर सानैयानो NEET आनजादाव गिबि खेबनि थाखाय 100% मार्क्स मोननो हानाय केन्डिडेट्स। बे NEET एन्ट्रेन्स टेस्टआव गासै 13,66,945 केन्डिडेट्सफोरा आनजादखौ होदोंमोन आरो बेनि मादाव 7,71,500 केन्डिडेट्सफोरा क्वालिफाइड जानो हादों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 74,29,233 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,13,002। हामनाया 65,20,011। आसामाव दासिम 1,99,749 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,70,263। दासिम 28,630 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 853। आसामनि मैया सानसेनि गोदान केसआ 767। मैया सानसेनि हामनाया 931 आरो मैया सानसेनि थैनाया 10। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।